सोर लामा दिन्थिनो दा बेनिखायनो रावबो गथ' गथायखौ बिमा बिफाफ्रा गाज्रियाव हाबा जाहैजानो बा गाज्रि बिहामजो मोनबोनो जोङो नार्भास जानो नाङा नोंनि मेगन सिगाङावनो नोंनि हाबा जाबाय सौग्रावहैबाय उन्दै गथ' गथाय जाबाय जाहोना मानो बैसो जानानै हाबा जादोंमोनब्लाथ' बेफोरबायदि जानांगौनि बायद'आबो जानाय नङामोन फरायनायखौ सिगां लाग्रो बिनि उनाव जुब जुब अखा हानायनि जाउनाव न'फ्रा दै लोमजानायनि थासारिया नायबानो जाबाय नोंथांमोना दासान्दि जेरावबो अल अभार आसामावनो अखा हागासिनो दङ जायनि खाथिराव दिनै बयनिबो न'फ्रा लोमसावनाय बेफोरबायदि थासारिया दासान्दि जागासिनो दङ नोंथांमोना बयबो नुगासिनो दङ ससियेल मिडियाफ्राव बेनिखायनो नोंथांमोना बयबो साबधानै थाबानो जाबाय जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय भिडिअआ जाहैबाय मा होनो जोबोर मोनसे साननो गोनां जोंनि समाजनि मोनसे भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों जायफोर बाथ्राफ्रा दिनै मोगथां जिउआव जुफिगासिनो दङ जोंनि बिनानावमोननि सायावहाय आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों बा जोंनि फंबायमोननि सायावहाय दिनै एक्सुवेलि जोंनि समाजा बिराद क्रिटिकेल गोनां जाबाय मानो होनना बुङोब्ला जों मिथिगौ नोंथांमोननि गेजेरावहाय नोंथांमोन बयबो नुखायो नोंथांमोननि गामियाव नोंथांमोननि ओनसोलाव नोंथांमोननि एरियायाव बयनावबो दिनै जाथाया जाफ्लेगासिनो दङ दिनै बिनिखायनो भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव गोसोआव खोख्लैनानै होनो नागिरदों आरो इभेन जायफ्रा दिनैसिमबो जुदि जरा लाथ'वाखै एबा हाबा जाथ'वाखै आं बिथांमोननिसिमबो बे मेसेजखौ आं हरगोन खारन जिखौ आङो दिनै जिउआव बुजिदों जिखौ मोगथां जिउआव आं मोनफुंदों आरो जिखौ आं मोगथां जिउआव मेगनजों नुफ्लेबाय थादों नोंथांमोनाबो नुफ्लेबाय थादों स' बेनि सायावनो आं डिसकासन खालामनानै फैदों दे दिनै बिमा बिफाफ्रा ओरैनो बादा होआ नोङो जुदि सोरजोंबा मालाबा लाइन लादोंबा सोरजोंबा फनाव बांद्राय बिजि रायलायबाय थादोंबा सोरजोंबा जुदि नोङो मोजां मोनलायनाय मोनसे रमान्टिक नोंहा जुदि जादोंब्ला बे आयदानि सायावहाय दिनै नोंसोरखौ बिमा बिफाफ्रा बादा होयो मानो बादा होयो होनना बुङोबा बिदि दारायलाय नोंनि थांखियाव होसोगोन नों बेफोरबायदि माने माबागोन बिमा बिफानि बादा होनायखौ नोंसोर मानिया हसिया अख्रा भाबै नोङो जुलि जाहैगोन जुलिनि बोसोरसे उनाव बोसोरनि उनाव दिनै नोंसोरनि न'खराव सान्थि गैयै थासारि सोलिगोन खारन नोंसोरो दिनै मोजां मोननायनि गेजेराव नोंसोर उन्दै बैसोआव मोजां मोनलायनाय बे एडलेसेन्स बैसोआव दिनै नोंसोर मोजां मोनलायनानै मा मोजां गाज्रि ना मिन्थिनो हायो ना मानो हायो गावनि गोसोनि लुबैनाय गावनि गोसोनि गांनायखौल' नोंसोर सुफुंनो थाखायल' दिनै नोंसोरो हाबा जानानै बोसोरसे बोसोरनि उनावनो दिनै दावराव दावसि जागोन नांलाय खमलाय जागोन न'खरा गावलायनाय जागोन दा बेफोरखौ बिमा बिफाया ओरैनो बादा होआ सानसे समाव नोंसोरबो जरा जुलिनि उनावहाय बिमा बिफा जागोन आरो जेब्ला बिमा बिफा जाहैनाय लोगो लोगो नोंसोरनोबो बे दायथ'आ गोलैगोन बै समाव जेरै बिमा बिफाफ्रा जोंखौ बादा होदोंमोन जोंखौ बादा होयोमोन जोंखौ बुङोमोन जोंखौ रायोमोन थिग बिदिनो जोंबो दा बिमा बिफा जाबाय बिमा बिफा जानानै जोंबो जोंनि गथ' गथायखौ बुंनांगौ जानानै फैगोन बेनिखायनो नोंसोरबो नोंसोरनि जिउआवबो जेन' बेफोरबायदि थासारिया फैयोब्ला नोङो 100 बार सानगोर 1000 बार सानगोर जे बिमा बिफाया आंखौ मानो रायबाय थायो आं दिनै सासे हौवाजों रायलायदों मानि थाखाय रायो आं दिनै सासे सिख्लाजों रायलायदों मानि थाखाय रायो खारन दिनै आं गोबां नुबाय दिनै हाबानि उनाव जरा जुलि जाखांनायनि उनावहाय जोंनि गोबां न'खरबा दिनै गावस्रालायनाय गोबां नुबाय दिनै ओरैबायदि बाथ्रा नुबाय आङो माने समान गासिबो समान बुंनो थाङोब्ला दिनै हमनानै लादो बिमा बिफायाथ' नोंसोरखौ बादा होखागोन गावनिनो फिसा नालाय मोजां न'खराव हरनो लुबैयो जेब्लायबो माने सानै हयै मोजां न'खराव हरनानै माने संसारखौ गोजोन जाजानो लुबैयो मानोना दिनै नों बै न'खराव हाबा जाहैगोन हाबा जाहैनानै जुदि नों सब समाय नांलाय खमलाय दावराव दावसि जाबाय थायोब्ला बेनि रेसपन्सिबिलिटि बेनि दायथ'खौ सोर लानांगोन बिमा बिफानाव फैजोबगोन दायनां फुजिनां आफाबो देनां होननाय बायदि बिमा बिफानाव फैगोन नोङो दिनै हाबा जाहैदों दाबसेयावहाय बिमा बिफाया नोंनो हरनो गोसो गैखायामोन हरा होननायखौ नों दिनै अख्रायै थांबाय हाबा जाहैबाय बोसोरसे बोसोरनि उनावहाय नोङो दुम दाखाल जाबाय थाबाय बा नोंहा थाबाय न'आव फिसाया थाबाय दस्रायाव न'खरखौ सोलिनो थाखाय दिनै बिदेशआव थांनांगौ जानानै फैबाय नङा होमबा दा बेवहाय नोंबो न'खराव मोजां थानो हाला आरो जेनेबा नोंनि फिसायाबो न' दाउ गुबुनाव थांनानै गोदाव सोराव जाहैबाय नङा होमबा दा बिदियाव बिराद गिदिर न'खराव सोलिनो प्रब्लेम जायो ओंखायनो नोंसोरखौ आं खावलायगोन आरोना जुदि दिनैसिमबो सोरबाफोर हाबा जानांगौ दंबावो बा बुहुत नङा होमबा फैगासिनो फैदों जेनेरेसनाव फैगासिनो फैदों नोंसोर बिमा बिफा जुदि बादा होयोब्ला नोंसोरनि मबाइल रायलायनायखौ हौवाखौनो जा हिन्जावानो जा जुदि हौवाखौ जुदि सोरबा सिख्लाजों रायलायनायखौ जुदि बादा होदोंबा थाल ला मानोना नोङो नैबे बैसोआव नों जे समाव गोसो थोलायबाय 9, 10 फरायनाय समाव नङा होमबा नों मा बुजियो नोंसोरथ' जेबो सानस्लाबनो हायाना संसारनि गुदुं गुसुखौथ' जेबो मिन्थियानो आरो नोंसोर बे समाव मिन्थिनोबो लुबैखाया बे बैसोआव आरो खारन जोंबो बेबायदि समाव बेबायदि जादोंमोनथ' दा बेबायदि मोनथिनायखाय आंबो नोंथांमोननो फोरमायनानै होदों आरोखि खारन बबे गुदुं बबे गुसु मा मावबा मा जागोन बेखौबो जों मिथिया जिउआव जोंबो बुहुत गोरोन्थिखौ मावबोदों
दा बिनिखायनो गोरोन्थिखौ मावनायनि उनाव जों दा गावखौनो जों रियेलाइज जाबाय, जों दा मिथिफिनबाय, गावखौ हमदांनानै मोनबाय बिमा बिफाया जोंखौ गोदो मानो रायोमोन, मानो बुङोमोन। दा बिनिखाय आंनि भिडिअ बानायनायनि मेन उद्देश्यआ बेल'नोखि जे नोंसोर आरो दा भुगिनांनोसै, नोंसोर आरो भुगिनांगौआ फिन, नङा होमबा? बिनि थाखायनोथ' आं जे नोंथांमोन बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोखि। जुदि बिमा बिफाया जुदि रायदोंब्ला, नोंखौ जुदि सोंखारिदोंबा, बादा होदोंबा 100 बार सानगोन, आइया आंखौ मानो रायबाय थायो बेजों फन रायलायनायाव, नङा होमबा? मेन बाथ्रा बिसोरना मानो रायो, माबा मोनसे प्रब्लेम दं नामा, माबा मोनसे जेंना दं नामा, आइया आंखौ मानो बेखौ लाजानो बायो, मानो बायो, बे मानो नों हारसिं कुइसन खालामनांगोन, कुइसनखौ नों देखायनांगोन, दिखांनांगोन, आरो बे कुइसननि एन्सारखौ नोंनो दिहुननो नाजानांगोन। आरो जुदि कुइसननि एन्सारखौ नों दिहुननो हाया, अब्ला नोंनि लोगोफोरनावनो सोंबानो जाबाय आरोखि, जे आइया आंखौ मानो रायबाय थादों, आफाया आंखौ मानो रायबाय थादों, आदाया आंखौ मानो रायदों, आब'आ आंखौ मानो रायदों, बेखौ। खारन संसार जानांगौआ गोरलै नङा। दिनै नुदों गोबांथार हाबा जानायनि उनाव गथ' गथाय सासे सानै जाखांनायनि उनावबो दिनै फाथैलाय बिसिलायनाय, दिभर्स होलायलायनाय बाथ्राफ्रा बहुद जालांबाय। ओरैबायदि माने गोसोआवल' माने नांसै, नामखौल' दाखारि रायलायबाय था, बेफोरनि थासारि जोंनि जिउआव जागासिनो दङ। दा रायजो राजा नोंथांमोनजों लोगोसे आङो बेखौनो फंबाय बिनानावखौ खावलायगोन, नोंसोर जुदि दा ट्रेन्डिं, नोंसोर जुदि दासिमबो जुदि नोंसोर रमान्टिक सोलिगासिनो दङबा, नोंसोर हयতো लाभआव मोनसे एडिक्टेड जाबाय, नङा होमबा? मोजां मोनलायनाय, दिनै नों सोरजोंबा ब्रेकआप जाबायबा आरो सोरजोंबा आरो मोजां मोनफिनलायबाय, आरो बेजोंबो ब्रेकआप जालायबाय, सोरजोंबा मोजां मोनफिनलायबाय। स' बेफोरबायदि आखुखौ दा सोलों, बेफोरबायदि माबाखौ दाखाला। आरो बि केयारफुल, आं बुंखागोन, मोजां मोनलायनानै जुदि सोरबा ब्रेकआप जाबायबा, बे ब्रेकआप जानायनि उनावहाय नोङो माब्लाबाबो नोङो गावखौ फोजोबनानै लानाय बे सिन्थाखौ दा सान। जुदि ब्रेकआप जाबाय, नों गावखौ खाफाल गोनां होननानै साननानै ला, जे नोंनि थाखाय मोनसे बरादा फैगासिनो दङ, बेखौ नों साननानै ला। आरो ओरैबायदि चेलेन्ज खालाम, जाय नोंखौ ब्रेकआप खालामनानै थांबायना, बेखौ नोङो बिनि सिगाङाव नों मावनानै दिन्थिनो नाजा, बिनिफ्राय साबसिन मानसि जानो नाजा, साबसिन मानसि, साबसिन नोङो खामानि मावनानै लाइफआव दिन्थिनो नाजा। लाइफआव बेबायदि जोङो चेलेन्ज लानांगौ। जुदि जों चेलेन्ज लानो रोङा, अब्ला जों नों मानसियानो नङा, आरो नों जेबो लाइफआव जौगानायानो नंखाया। थ' जोङो चेलेन्ज जों लानांगोन। खारन बिनिखायनो जोङो नार्भास जानो नाङा, जेब्लायबो गावनि सायाव आत्मबिसास थानांगौ। आरो आं बेखौनो बार बार बुंबाय थादों जे बिमा बिफाया नोंखौ मानो रायदों, मानो सोंखारिदों, नोंहा मा प्रब्लेम जादों, मानि थाखाय बारे बारे रायबाय थादों, बेनि सायाव नों एसेब्लाबो गावखौनो सान आरो बुजि। मानोना नोंनि मेगन सिगाङावनो, नोंनि गामियावनो, नोंनि न' खाथियावनो, नोंनि एरियायावनो गोबां मानसिफोर दिनै हाबा जालांबाय। नोंसोर बायदि बैसो समाव हाबा जाबाय, सौग्रावहैबाय, उन्दै गथ' गथाय जाबाय, दावराव दावसि जालायबाय, गोबां दिभर्स जालायबाय, फाथैलाय बिसिलायबाय। जाहोना मानो? निसय नोंनावबो बा हिनजावनाव आरो हौवानाव गोबां माखासे बुहुरफोर दंलायोना, बिथांमोना गोरोबलायनो हायाखै। जुदि बिथांमोना जुदि बैसो जानानै हाबा जादोंमोनबाथ' बेफोरबायदि जानांगौनि बायद'आबो जानाय नङामोन। दिनै बिसोरो बैसो जायावसे हाबा जाबाय, नङा होमबा? गावसोरनि माखासे लुबैनायफोरखौ हमथानो हायैयाव बा बै समाव सानस्लाबनो हायैयाव बिसोरो हाबा जाबाय। ओंखायनो इन फिउचाराव आरो गुबुन लाइमोनफ्रा, सेंग्राफ्रानो जा, सिख्लाफ्रानो जा, हिनजावानो जा, हौवायानो जा, आं नोंथांमोनखौ खावलायदों आरोखि। आं जेखौ थौले मेलेमजों आं जेखौ मोनदांदों, आरो बे मोनदांनायखौनो नोंथांमोननो शेयार खालामदों आरोखि। जेन' जों रावबो बुगिजानाङा, रावबो गथ' गथाया माने बा रावबो गथ' गथायखौ बिमा बिफाफ्रा गाज्रियाव हाबा जाहैजानो बा गाज्रि बिहामजो मोनबोनो रावबो लुबैया। बयबो लुबैयो आखल गोनां बिहामजो मोनबोनो, आरो आखल गोनां माने मा होनना बुङो, बिजामादै मोननो। दा जों बेफोरबायदि लुबैनायल' जानाय नङा, जोंनि बिमा बिफाफ्राबो गाव गावनि गथ'खौ आखल गोनां खालामनांगोन, नङा होमबा? आखल गोनां माने सिख्ला खालामनांगोन, आखल गोनां सेंग्रा खालामनांगोन, अब्लासो ना बयबो आखल गोनां जागोन ना, नङा होमबा? साननो हनो बुजिनो हानाय बेफोरबायदि जोङो जोनोम होनांगोन। एबा जोंनो जोनोम होआबा बेफोरबायदिखौ, नङा होमबा? जोंनो फोरोङाबा, जोंनो बिथांमोननो जों लामा दिन्थिनानै होआब्ला सोर लामा दिन्थिनो? दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों, आरो आं बुंदों, दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंबाय जे नोंसोर इन फिउचार जायफोर दिनैसिमबो हाबा जायाखै एबा जानो थांगासिनो दङ, नोंथांमोना हाजारबार सान जे बिमा बिफाया नोंखौ मानो रायदों, मानो सोंखारिदों, सोंखारिनि आन्दोआव मा थानो हागौ, जे बेफोरखौ नोंसोर एसेब्लाबो हमदां आरोखि। आरो जानो हागौ जोंनि मानसिफ्रा गोबां, जों नुयो गोबां माखासे मोजां मोनबानो उजों थांनाय, बेरायनाय, लाइन मारिनाय, बबाहा बुहुद बुंजोबनाङा आरोखि। बेनो आं खावलायगोन, नोंसोरो जुदि जिउआव नोंसोरनि गथ' गथायखौ जुदि मोजां मानसि खालामलांफिननो गोसो दङबा, थांखि दङबा, उद्दिस दङब्ला फरायनायखौ सिगां लागोर।
बिनि उनावहाय नोंसोरो डिसाइड खालाम नैबे 8, 9, 10 फरायनायाव हायार सेकेन्डारि फरायनाय समाव गोदाव सोराव दा सानब्रेलाबाय साननानै नोंगौ बे मोनसे बार नालाय बे समाव जों जेबो सानस्लाबनो हाया दा बेनिखायनो जों बेफोरबायदि माखासे मोजां मोननायजों जों गफनाव जाना फैयो बा बायदि माखासे गाज्रि मुवाफोरजोंबो जों गफनाव जानानै फैयो मानसिफ्रा फैफ्लाङो थारमाने बिनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों जेन' नोंसोर एसे नोंसोरो सानस्लाबनो हाया हिसाबै बेखायनो आं बुंबाय दिनै आं भिडिअखौ बानायबाय दिनै भिडिअखौ नुयोब्ला नोंबो एसे गावखौ एसे सानफिननानै गावखौनो एसे सोदांफिननो हायो नामा गावनि बेबहारखौ गाव नों सोदांना लाफिननो हायो नामा नोंनि बेबहारखौनो सोदांना लाफिननानै गावखौ सासे राफोद मानसि खालामना लानो हागोन नामा आं बिनि थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों जे नोंसोरो अननानै जुदि बे भिडिअखौ नुफ्लांबायदोंब्ला नोंनि लोगोनोबो शेयार खालामनानै होबानो जाबाय खारन जेब्लायबो जों साननांगौ रावबो गेदेर मानसिया बुजिनां मानसिफ्रा गोरों मानसिफ्रा बा जोनोमगिरि बिमा बिफाफ्रा बिदा फंबाय बिब'फ्रा नोंखौ मालाबाबो राया नोंनि आखला बाद्रायदों ओंखायसो रायदों बा नोंबो मालाबा सोरखौबोथ' रायथारदोंना मानो रायदों नोंबो सानदों नोंबो मालाबा सोरखौबा रायदोंना नोंबोथ' सोरखौबा रायफेराखै सोंखोरिफेराखै बिदिथ' थायाना नोंबो सोरखौबा रायफेरबाय सोंखारिफेरबाय नंगौ नङा दे सोंखारिफेरबाय नोंबो सोरखौबा रायफेरबाय नोंबो मानो रायदों होनबा नों बै मानसिखौ नों मानो राया नों बेखौ गोसोखांफिनदो थ' माबा मोनसे भुल मावदों नोंनि लोगोआ दा बेनिखाय बिमा बिफायाबो नोंनि माखासे जे लामाजों नों हान्थिगासिनो दङ बे बिराद गाज्रि लामायाव थांगासिनो दङ जायखौ नोंखौ रैखाथि होनो थाखाय बेनिफ्राय नोंखौ माने मोजां जानो थाखाय सोदांना लानो थाखायसो दिनै बिमा बिफाया नोंखौ रायो नोंखौ सोंखारियो दिनै बुहुद जिउआव मानसिफ्रा बिराद गाब्रबाय बेनिखायनो जोंबो बै समाव जों मोनबोनाय हिसाबै जोङो दा गावखौनो गाव हमदांनो हाजोब्बाय दा बे हिसाबै आं नोंथांखौ खावलायदों जेराव नोंसोरो आरो भुलाव जायफ्रा दा गोलैबाय बिसोरथ' गाव फोसाबनो माबानो हाखाला ओंखारफिननो हाखाला खिन्थु बिसोर गावखौ सोदांना लानांसिगौ दा बेखायनो नोंसोरबो बिदिनो गोग्लैया आरो बेफोर खैफोदाव गोलैहैया संसार जानायावहाय जोङो मोजाङै जालायनो हागोन गथ' गथायखौ मानसि खालामनो हाथों आं बेबायदि थांखि मिजिं आसा लानानैनो आं बे भिडिअखौ मेसेज हिसाबै नोंथांनो बानायनाय जाबाय आरोखि थेंक इउ